औ ट्राकवाला सुतियाव होते जायगाया जोबोर समायना जाना दोङो आगोल माने पिकनिक प्लेसआ नैफोरखिनियावमोन नोंसोरखौसो लोगो मोनो नालाय बोरो जाग्राया बोरो मानसिफोरा थांफिननो रेडि जाजोब्बाय mau थांनायदो नों mau नै ब्र होनदो जोङो सुखि थांनो नागिरदो दै गाइस हेल' गाइस वेलकाम बेक अगेन माय इउट्युब चेनेल गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायलायबाय जों दिनै एसे बेरायना फैनाय दै उथिदो साराबा उथिदो दाबो उथियाखै नै जोङो एसे बेरायना फैनायदो नै नोंथांमोना नुनो मोनगोन बाहेरनि भिउखौ एकदमबारे जोंथ' आरो गाधा सिखारनायफोरा ले इखोबो दै सारना हानासो माहाजोनखौ दै सारना हानासो फोजादो थ' दिनै जोङो एसे बेरायना फैनो नागिरदों जों दा रुमावनो दोङो खोमसि जादों एसे लाइटबो लगायाखै थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय हाबानो जाबाय जोङो मोनसे पिकनिक स्पट सुकिसिम थांगोन दिनै थ' लेट्स गो नै गाइस ओंखारनाया लेट जानायनि बया रागा जोंदो दरजाया मारि दे बाइकआ दिहुनना हो बाइकआ रुपिनिफ्राय फैनानै दिनै सुकि नुगोन बिथाङा भुटान सुकियाव बेरायहैनो लांनायदां इसोरखौ ग्लेमारानो हिटलै बेसां माइलेज होयो दा ग्लेमारा इयो नोंसोर होनबा 100 टाकानि बरमा टु रुपहि थांलाय फैलाय जायो दे दिउक सलायनो ना गाखरगासिनोमोन सन नों नोंहा गाखोगोन नामा थ' थेंक इउ दै बेगा बानोबा आरो डाबल हेलमेट गैया पुलिसदो ओरैबादि होसो जागोन जों नुफ्लांबा बेगखौ नों बानो बेगा ब्लेक कालारनि ना इयो धुला बाबाय हायो गारियाबो नै सुखायाखै ओरैबादि धुला औ रुमनिफ्राय ओंखारबाय जों दा गाइस ओंखारनाया लेट जाखाबाय जोंना जों ओरैनो बेरायनासो फैगोन पिकनिक सिकनिक जेबो जाहैया भुटान सुकियाव माबादि थासारि जागासिनो बेखौ नायना फैगोन नै आरो नोंथांमोना जोंनि सेरावनो बरमा बाजार नुनो मोनगोन रुमाव जों दा ओंखाम जाना लाखाबाय बेनि उनाव जों ओरैनो बेरायनाल'सो फैगोन दिनै जोंनि अमा बाजारा बारा मानसि जायाखै दिनै बाजाराव मायबा बायनो नामा माबादि बरमा बाजारा ओइ भिर हयासै फेंसि बाजार निसिना रं साइड थांनिसैना हमजागोन जों इदिनो थांबा उपाय गैया आगोलाव चेकिं जाबाय थादों ओंखायनो नै दैमा जिंथिंसो गिदिंना फैनो गोनां जादों जों माथावरि जिं हेलमेट लाफायासैना बिसोर जायबा दा आंदो गाखोदों बोथोरा ओरैबादि थान्दा जादों मैयाबो सान्दुङानो ओंखाराखै ओमफ्राय दिनैबोथ' दोमैलुआनो दोङो बोथोरा जोंबो आरो साडेनलि प्लेन लानाय जाबाय दिनै ओंखाम जाखांनासो जादों प्लेना डाइरेक्ट जों भुटान सुकियाव नायना फैनोसै माबादि मानसि जाबाय थादों दा हेन्देलखौ बेन खालामाखै माने दिखांदों आं हेन्देलखौ एसे दिखांदोलाय नैखौ फिदिंनानै बेन खालामाखै औ ट्राकवाला सुतियाव होते जों मा हाग्राबारिथिं थांनांगौ होमबा बिदियावनोथ' आरो एक्सिडेन्टआ
बांद्राय चान्स थायो जानो आरो नोंथांमोननि सेरावबो आङो ब्लगखौनो लाबोनाय जायाखैमोन स' नैबे 2021आबो बोसोरा थांलायसिगोन आरो गोदान बोसोराबो नै मोनफैलायबायानो मरि माखा सक मोनफैबाय जों दा हेलमेटाथ' जोंना जाबाय र' ओइ सासे ब्रनाल'सो जाथ'वाखै बाखि हेलमेटखौ लोगोनो लानियाव गंनै लाबाय जों मैया कनफारेन्स जादोंमोन इयाव सनाथि फोरबो फालिथाय बरि माखा गुदि बर' थुनलाइ आफादनि प्रग्रामा सानथाम जादोंमोन हेलमेटा जाजुबाय दे जोंना साब्रैनियाबो हेलमेट लोगोफोरनाव बि लामा लामा लांबाय मोनानाय बादि नांगासिनो बोथोरा दोमैलु ना दा टाइमाबो 3टासो जासिगोन दासो दासो हाजोखौ नुहुरांदो जोङो मोनसिगोनानो बारा गोजान गैला चौकी गेट इयाव दा एन्ट्रि फिस लागोन मा होनदो दा हाबनो हागोन ना हाबनाल' फैगोन ओरैनो खाथिनिनो ओरैनो फैदो जोङो ओरैनो बेरायना फैनोसै गंसेयाव बेसे आदा अ दैदेन बसुमतारी तिनटानिफ्राय न' एन्ट्रि खालामो माने जों आरो एसे बेरायना फैगोन होननायखाय हाबनो होबाय जोंखौ लामाया एसेल'सो बाखि मोजां जाजोबनो एन्ट्रि जानायनिफ्राय बेखिनियाथ' दा मोजाङानो आंबो फैया गोबाव जाबायमोन दिनैसो फैलायबाय भिउखौ जोबोर मोजां मोनदों फैनानै नोंसोरखौसो लोगो मोनो नालाय बोरो जाग्राया बोरो सालथे बोरो जाग्राया बोरो थ' हेन्डसाम नुदों ना बया हेन्डसाम नुदो सालथे गुवाहाटीनिफ्राय माला फैनायलै सालथेया आङो मैयासो फैदो बा ओइ खाथियाव लामा लेथ्रा नुयोलै नोंसोरनि लकेल जायगाखौ खिथिदों मा सुकिखौ ना बेनो नाय दा मानसिफ्रा पिकनिक जागासिनो बेस्ट नोंसोर खैथासोआव मोनफैनाय जोङो डेनियेल दोङो डेनि जर्डि डेनि गाइस जायगाया जोबोर समायना जाना दोङो आगोल माने पिकनिक प्लेसआ नैफोरखिनियावमोन दा माने एसे सिगाङाव लागै लानानै थांबाय दा जोबोर मोजां जाना दोङो जायगाया थ' गाइस जों दा नै रिटार्न जाफिननोसै नों मारै मोनदों फायनानै जेबो जों जेबो जाग्रा लाबाखैबाबो हिट मोनदों ना एसे बेरायनानै माने मानसि बारा जायाखै माने दिनै आरो
ini मानसिफोरा थांफिननो रेडि जाजोब्बाय माने आगोलाव पिकनिक जानाया एसे आगोलावमोन दा नैबे बोसोराव सिगाङाव लाना फैदो उनथिंजाय माने भिउ पइन्ट खिनियावथ' गैखायानोखा पिकनिक जाग्राफोरा नैफोरखिनियाव बानायना होदो पार्किं प्लेसखौ तो गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय गाइस